Hello logofor, good morning, welcome to my YouTube channel logofor. नै हनुमान मन्दिरावहाय खुलुमनो फैदों जोङो। थ'द' मामि, नै मामियाबो थाबायगासिनो दङ। सना, थ' अम होननोसै ना मामि? मम'खौ नुदों मामि? थ' ओइ थ' बाबु खुलुमग्रोनोसै। मम'खौ नुदों मामि नोङो? थ' जि फुङावनो फैखादों आरो जोङो नै दाबो गैथ'आनो मानसिफ्रा, नङाबा बिराद मानसि जायोमोन। दायो खैथा जाखोथाय नायनि र' टाइमखौ। 6 o'clock जाबाय, 6टा जाबाय। साथि सावना गालांसै नैबेयावहाय आलारि बाथि सुनानै। र' दसे जिरायनो होथ'बाय लोगोफोर, 7टानिफ्रायसो खुलुमनाय जागायगोननो। गावसोर एसे माने फुजा खालामग्रोदों आरो बिनिखायनो एसे जिरायनानै थाथ'बाय जोङो, नेथ'बाय 7टासिम। दासो 6:20 जादों नालाय, दसे जिरायनानै नेथ'नोसै, बेनिफ्राय खुलुमनोसै। खुलुमखांबाय लोगोफोर मन्दिर, प्रसाद। मामि गोथाव जा दे। दाना नै आङो मुदुफुलजों आलु ओंख्रि संहरनोसै लोगोफोर। इनिफ्राय नै सबाय बिमा भाजा एवनोसै, इनिफ्राय नै मैथा बाथोन एवनोसै आङो। मुदुफुल आलु ओंख्रिया गोदौबाय नै आंना, सानांसिगौल', आराम रुइखाबाय। संबाय आङो ओंख्रिखौ। इनिफ्राय नै बिथिंजाय फान्थाव एवबाय, फान्थाव थुमफ्रु फान्थाव गुफुर इयो। मैथाखौ दाहाय एवनोसै आङो, ओमफ्राय फान्थावा मोनबाथाय, मोनबायानो आरो नै जाबाय। ओमफ्राय सबाय बिमाखौ एवथ'ला आङो, मोननै मोनथाम संबाय थाला होननानै, मोनथाम मोनब्रै जाथारसिगोन ना, ओंखायनो सबाय बिमाखौ एवथ'ला आङो। ओंखाम जानोसै लोगोफोर दानिया आङो। नै खुरनानै लाजोब्बाय रेडिनो, दाना जानोसै। नै इनिफ्राय आङो लाइ फिसा फिसा रज'नाय दंमोन नालाय, बेखौहाय खादों सिफ्लेनानै बाथोन बानायनोसै आङो। संख्रि बानलु लगायनानै आराम सिफ्लेनानै जानोसै। गोथावनो। गोथाव मोदोमलायदों लाइया, मोदोमफ्रु मोदोमलायबाय। जाबाय दाना जानोसै, बरिया गोथाव जाथारनोसै आङो। मिरामिस दै लोगोफोर, दिनै मंगलबारबो, मंगलबाराव मिरामिस जाखायो नालाय जोंहा, मिरामिस जानोसै आं गोथावनो। गोथावथार, मुदुफुलजों आलुजों जा गोथाव जादों। मैथा बाथोन। लाइ सिफ्लेनाय, बरिया गोथाव मोदोमथारदों।
मैथा बाथोन मैथाखौ आंहा मिरामिस संबाबो मैथा गोजा जेबो बेदर होआबालासिनो एवबाबो बिराद बरिया गोथाव मोनो आंहा मैथा गोथाव मोनग्रा जि गोथाव फान्थाव एवनायखौ जानोसै आं फान्थावाबो जि गोथाव जादों गथ'फ्रा जि फान्थावखौल' मैथाखौल' होथारदों दिनै जानाया जाना एसे सिगाङाव जाखांजोब्बाय बिसोरो मैथा बाथोना गोथावथार ओइ सोगाब नाङा रानिखौ सोलाबलायबाय इयो मा जाखो जाया माथो डिस्टार्ब खालामगोन ओंखाम जाखांनानै खबस जानबा जालां थांदो थांजायो थांदो मैथा बिमाया मैथा जाया थायो रानिखौ लेंहरलायना सार दै लोंनोनो रानिया मा दै लोंनो mana गाबखोबा ini mobil थिखोना Rania kapai. Hai mami. Phải sao phải? Phải. Vì mà bạn mobil nang kan. Bây giờ. Bây giờ. Mà bà con, ấy chút con lấy. Bây đưa dậy này chính xác phải. Rồi. Chút con nang của mình mami mình hay à? Nih, Rena. Nih. Yang Rena. Tembak yang Rena. Đây. Làm. Không có bây giờ. Anh bé xin lên. Rồi. Nè, đây ạ. Anh mới chơi. Đi ra chứ. Đi chơi. Đây ạ. Nè. Mwita. Mwita tadi. Alo deh, baca tanah ya. Alo gue. Alo kita deh, lu kalau ke. Kalau. Lấy cái. Apa mau belanja nomor batang dek? Oke, oke.
रानिया ओंखाम जाबाथाय बिराद डिस्टार्ब खालामनानै होयो गाव जाखांबाबो एकदम जाफिनो ना सना दे जादो दे गावहासो एकदम बारे गसंनानै जादो नों गसंनानै मोनहाया नङाबा बरिया गोथाव मैथाया गन्थंजों सिं सिं मोनलायलायदो लाइ बाथोना लाइ सिप्लेनाया गोथाव मामि sudah ada oंखामखौ दिलाबनो ओंखामखौ दिलाबनो र'हाय आं ओंखामखौ दिलांबाय एसे बोबोनि सियाखौ ए गैलाहाय गावहासो जानो नागिरबाय होमबा ओंखामखौ बेलेग लायनोसै नों इखौ जादो दे रानि आंनि ओंखामखौ सेनानै जाबाय आं ओंखाम गोदान एसे लायबावनोसै लाबबाय आं दाना जानोसै मैथाखौबो लाबबावलायबाय आंनो मामिया मेमब्रांब्रांथार जोंना थुखैथ'वाखैनोमोन आं इखौ थुखैथ'वाखै रानिखौ नांबावगौबा गोथाव मैथा नांगौ मा बरिया गोथाव ना मैथाया एसे दावगा deh deh boriya goथाव मा जाखो ओंखाम जानोलाय फान्थाव नांगौ फान्थाव मैथा जा गोथाव लाया सिं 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 आलौदो बिदिखौ लोंसै आं ओंखाम नांगौ मैथा जि जाखायो आंना फिसाफ्राबो मैथा सामफ्रामबो जाया आरो बिदिनो सम सम जायो जाबाथाय मोजाङै जाखायो जानो हाखायो बिराद गोथाव मोनो मैथाखौ लाइ सिप्लेनाया जि गोथाव जादोंमोन गैला बरिया गोथाव जानोसै नै
गोथावथार ना मामि Suka apa dah? Suka? Yêu. Suka apa dah? Yêu. Rất làm cơ bá. Ơi, làm bậy đã để làm bậy cơ mà. Jakan dah jakan kini. Dia dah betan deh. Jakan baik. जाखांबाय लोगोफोर जा गोथाव मोनखादों एकदमबारे मैथा बाथोना जि गोथाव लाइ भाजियाबो जि गोथाव जादों आरो माबायाबो मा होनो फान्थाव थुमफ्रु गल गलमोन गुफुर गुफुर आं बेखौहाय माने जाफेरनो मोननाय गोसोआवनो गैया इनिफ्राय दिनै जानानै बिराद गोथाव मोनदों टेस्टिथार जाला दै लोंनो Didi जाबाय र' दा आं गोदान लायगोन दे नों ओंखाम हाबोबाय ओंखाम हाबोबाय लोंनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय दे बाय बाय लादो मामि सुमन इनिफ्राय साबस्क्राइब खालामनानै होदो सोरबाफोर नोंथांमोनहा गोदानै नायफ्लांदोंबाथाय आंनि चेनेलखौ अननानै बाय जाबायना मामि